ओइ मा जाखोब्रा माथो रायलायाबो रायलायनो बायो आङो हाब मानोब्रा मा नों आंखौ सानफ्रामबो बेबायदिनो हाग्राल' लोगो हमबाय थानोसै नामा मोसौ बोरमा गुमनाय बायदिसो मोनलायलांबाय आङो आलिया आं दाना बेफोरबायदि स्रिनिजोम जायगायावसो लोगो हमनो मोजां मोनो दोन जायाफ्रामा मा रायलायनो बेवलाय माथो सानफ्रामबो बेल' गिलायलांबायसो आङो हाग्रा बंग्रा लोगो हमनाय दानो सोरबाफोर नुसनबा गाज्रिसो सन्देह खालामलायगोन ओरैनोबा जि बायदिसिना बुंसोगारो दानि जुगनि मानसिफ्रा सोर बिलाय जोंखौ गाज्रि सजाय खालामग्रा दानो बेखौ आं हाथाय साथाय सौखाजोबगोन आं मानसियासो खाजय डाइलगफ्राथ' सिनेमानि एक्टरफ्रानो हास्लाबखाया मा खाजयजोंनि खोथा जानला मानला मथावनिया रागा जोंखायोना मालाय लोगोफ्रा अबेबा एकलेन्डनो अबेबा रेजर्टनो थाङै फट' पस्ट होगासिनो आंहासो गैया एकलेन्डफोराव थांनो नामा सोरबा माथो बयबो दुगैनायाव गोलोमदैखौ मोनजानानै भाइरास जानासो फैजोबगोन बेजों दोन रायलायनानै लाब गैलाहाय माबा मोनसे बाहाना खालामनानै ब्लडसो थांनोसै आङो बोरो नोंनि एसएस फाइनाल जोब्बानो बाइक लानो होननाया माथो मास मोनथाम जालायलांबाय दाबो गैया आया माथो माखौबासो रायखांबाय बिलाय आंलाय बावबाय सानदोंमोन ओइ जाम्बि जोंहा दुर्गा फुजा लोखि फुजा सानैजों स्रें स्रें आखाइ हमलायनानै बेरायगोन आरो फुजा नायगोन ना सिनेमाबो नायगोन दोन नोंनि बाथ्राया दानखेनो नागिरदों नङासै आरो लास्ट वार्निं गाबोननो जुदि नों बाइक लायाबा आंखौ मोननो दा लुबैसै है रब्रा नों सिन्था खालामनाङाब्रा आं दा थांनानै आफानाव बिगोन हंगार होनबा जुदि गाबोननो बाइकनि मोखां नुवाबा आंखौ मोननो दा लुबैसै आरो आंनिफ्राय गोजानाव था अके आलिया नोंनो आं खोथा होबाय गाबोन नों फुङावनो आंनि बाइकनि मोखां नुगोन आरो जुदि गाबोननो बाइकनि मोखां नुवाबा गाबबाय थादो नोङो हा बहा थांखो बे नोंसाला मोजाङालाय मानो नांगौ नोंनोलाय मालाय सेंग्रा नालाय नामा जेरै थिफु आखल आखुआबो बेबायदिनो थिफुदला जाथारबाय नामा बेना नोंनो फोरोंजोब्बाय मा फोरोंनाय नुलायखो दे गावबायदि जग्ल' खालामनो सानखो ना माखो बियो फिसालाखौ जुगखौ मिन्थियाखै नोङो दानि जुगखौ माबायदि जग्ल'नि खोथा नङालाय देलायस्रि देनांसो बुजिगोन नों बिदि थुलुंगा होयै उनाव साब्रै साबासो खारसनजाब्बा खुलुमबाय गासैनिसिमबो दा आङो भिडिअ बेखौसो फोरमायनो सानदों बे भिडिअखौ आङो थांनाय बोसोरावनो खालामनाय जादोंमोन आरो आपल'डबो खालामनाय जादोंमोन थांनाय बोसोराव आगष्ट दानावनो आपल'ड खालामदोंमोन नाथाय आपल'ड खालामनायनि जा प्रसेस बियो गोबां गोरोन्थि जादोंमोन जायनि थाखाय आङो गोबांनियाव शेयार जायाखैमोन बे भिडिअआ बेनिखायनो आङो बे भिडिअखौ डिलिट खालामनानै नेक्स्ट बोसोराव हेगारगोन होननानै थांखि लाफिनदोंमोन दा बे हिसाबै आङो नै बोसोरावनो आपल'ड खालामफिनबाय दा गोबाङानो बुंहरनो हागौ अनिलमोनजों भिडिअ बानायनायखाय अनिलमोनखौथ' आङो गोदो बिदि होननानै खोनायाखैमोन बेबायदि भाइरेलबो जायाखैमोन दा गोबां अनिलमोननियाथ' भाइरेलबो जाना दङ गोबाङानो दा गाज्रि कमेन्टबो हरनो हागौ दा आं बिसोरनि बागै जेबो मिथिया जास्ट आङो बिसोरो गोबां फेमास जानायखाय गोसोआ लुबैनायखाय बिसोरजों भिडिअ बानायनो थांदोंमोन आरो भिडिअ बानायनायाव आंहा गोबां लस जानाय बायदि जादों मानो होनोब्ला बे भिडिअखौ थांनाय बोसोराव बानायदोंब्लाबो थांनाय बोसोराव हगारनो हादिया मोजाङै बेखायनो गोबां दुखु मोनदों जा आंनि सिमांफोरा सुजुनायफोरा बायफ्लेलांनाय बायदि मोनदों आरो लोगोफोर नोंथांमोना गाज्रि दा कमेन्ट हरसै अनिलमोनजों बानायदोंब्लाबो आं बिसोरखौथ' मोजां मिथियाबो आरो बिसोरनि केरेक्टार बिसोरनि जा माने आं बेखौ मिथिया आं बुंनोबो थाङा दा जास्ट भिडिअआ आं गोदो बानायदोंमोन आरो गोबां खरस जादोंमोन आरो गोबां खस्थ'नि गेजेरजों बानायदोंमोन बेखायनो आङो आंनि जा थांखिखौ जाफुंहोनो थाखाय बे भिडिअखौ आपल'ड खालामफिननाय जाबाय नोंथांमोननिसिम बे भिडिअ सहायदोंब्ला अननानै बे भिडिअखौ सापर्ट खालामबानो जाबाय गोजोन्थों हर नोङो सासेयाव 5 लाख ओरैनोबा आजिखालिनि सेंग्राफ्रा गावसोर साबेसे सिख्ला गोसोथोदों बेनिबो हिसाबखौनो मोना जाहैदों बावजोबो जाहैदों होनबा नाहरदो नोङो बहा नाहरनांगौ बोरो ओइ देलायस्रि सब समाय बिदि खेला दुलाजों संसार जाजालाय हा फिसालायाबो माबायदि बुजिखो जाथियाव गैया खुरमाव गैया हिनजाव माइखि सामफ्रामबो हिनजावफोरनि खिथु खारफाग्रा खिबु खाजय गोदाव सोराव जोंनो बेबादि नङामोन नोंनो बिदिनो मोनदां
सासे नङा सासे न'खराव उजियोनो सोरबा सासे दंब्ला फिसालाबो नोंनि लाबाय बियो ओंखायनो ए आंखौसो बेबायदि बुंलायबावबाय नोङो ओमफ्राय नोंहा बोरै फिसालाखौ माइखि होननानै बुंनो हाखो ना फिसालानि सिख्लाफोरजों रायलायनायखौसो नायखुमायो नामा नोंलाय नोंसो माइखि जागोन बेबायदिबा फिसाफोरखौ नायनाय फिसाफोरखौ फोरोंनाय फिसाफोरखौ मोजां मानसि खालामनायनि गिदिर रलावनो दङ बिमा माहारिलै देलायस्रि नों मा मिथिगौ नों जेरै आखल देखायो फिसाफ्राबो बेबादिनो जानो हागौ ओंखायनो बिमाफ्रा गाहाय गार्जेन हिसाबै थि थाथारनांगौ जों हौवा मानसिफ्रा बहा थाङो बहा थाङा हाग्रानि मानसि होनदों हौवाफ्रा हाग्रानि मानसिबालाय माथो सानफ्रामबो न'आवसो थाबाय थायो नोंलाय दै सैमासोलै नों मानसिया गासिबो बाथ्राखौनो उल्था उल्था होनो इजि लाजोबो बिदिजों मानसि जायो नामा हा नै फैगौ मानसिया सिरि थादो जागोनसो नोङो नङाबा दा आंखौलाय मा जाहोलाबायनो हान्थि बिलाय बिफाखौ दांनायथोंना जाय बिफाखौ दाङो जाय बिफाखौ बुयो जुगे जुगे रसा नांनानै थैगोन बियो आइ आरो आफा मा रायलायबाय थादोंब्रा नोंसोरलाय रायलायनाया हनै नोमफाया नोंखौ बायदिसिना बुंबाय थादों बहा बहा थाङो नोंलाय मा रायलायदों आइ आफा आंनो गाबोननो बाइक नांगौलै मा बाइक फाग्ला बोरदों नामा नोंलाय जाजा लोंजा बुस्थुफोरखौलाय आफा हामदों दे बिनांगौ बिदिनो आं फाग्ला जाखलै आफा दुर्गा फुजानि अफार होगासिनो दं बेखायसो लानो थिनदों आं नोंखौ नङाबा नों लस जागोन बिदिबा थाब लायखानांसिगोन बिफा अफार मोननायावनो ओरैनोबा फुजाफोरावल' अफार होयो 20,000सो खम मोननायानो बोजोंनि लस जाथारगोनहाय नङाबा नोंबो बिदिनो बेबो बिदिनो बबे दुर्गा फुजानि अफार होदलाबायनांगौ दानलाय हा होथों मा सोखो मालाय थाखा गोनां फैसा गोनांफ्रा लागोन जोंहा थाखानो गैया माखौबा ला आं बाया होदां नांथारगौलै 3.5 लाखल' गारिया हिमालय आजिखालि गारियाबो हिमालय थायो आंनाव फैसा थाइसेबो गैया गासिबो फैसाखौनो नै नोमान लाखाजोबो बेनाव फैसा थानायब्ला मा हिमालय एभारेस्टखौनो बायना होगोन आंनावलाय मा मावनायनि फैसा थानांगौ सानफ्रामबो आंखौ फुन्देनानै होनायल' बेना गाव खामायनानै होनाय बायदि बायना होबा नों गले गवालै बबे जारिमिनाव नुवा नोंलाय बबे लेखायाव नुवा नोंलाय सोर फोरोंगिरिया नोंखौ फोरोङा सोर साधुआ सोर पुरहितआ नोंखौ फोरोङा दानो नांगौ होनबानो दानो मोननाय गैया आंनाव बेबादि फैसा गैया आं मिथिया आं मोजां फैसा हर इमारजेन्सि नांगौ जादों आंनो फैसाल' हरदो इमारजेन्सि सोदोबखौ बुजिगौ नोङो बे जोंनि साधारन मानसिफ्रा इमारजेन्सि सोदोबखौ बुजिया बे आर्मिफ्रासो जेब्लानाखि हादराव दावहा जानो नागिरो अब्ला रेड लाइट होयो इमारजेन्सि खालामो हा आंनाव बेबादि गैया आं फैसा हरनो हाया इमारजेन्सि थेमारजेन्सि आंनाव बेबादि गैया आं बिदिखौ बुजिया गैयानो आफा नोंनो एसे बुजिदो दालाय बाहा हाखु दाखु मोननो बे सप्तासेनि गेजेराव माबा मोनसे खालामनानै होजागोन बे आफा बेलाय हाय थांदो नोङो फिसाला जेखौ होनो बेखौनो साबर होबाग्रा नामांलाय हा सप्ता खनसेयाव बबेनिफ्राय फैसा बिरबोगोन नोंहा फैसा बिरबोनांगौ दं हा फैसानि नोंहा गलि दं नामा बिफां दं नामा बेबायदि होना होनो बेबायदि दाव दाव अननायावनोथ' बिदि सोलोंलांदों बियो है मिथिला हां मा खालामलायो खालामलायदो आं जेबो मिथिला हरनो नागारै जानला माला बुकिगासिनो दंना नों जुदि धैर्य गैयाब्ला खोथा मानियाब्ला नोंनो फैसा नांथारगौब्ला मानसि खावग्रा जाहैदो नों सा खन्द्रा जाहैदो मोसौ सिखाव बोरमा सिखाव जाद्लाहैदो बिराद फैसा दंबाव होनब्लानो गारि मथर बायनो हागोन नोङो आंनाव हले गैयालै बेबायदि थाखा गैया सोर बिफायालाय बेबायदि बुंफेरखो बेबादि आदा खावनिया गुदगुजिया मानसिखौ जानला मोनला होननानै बुजायाब्ला मोजां बुंनानै हाबावगोन नोङो बेखौ हा मोजां बुंब्ला उल्था उल्थासो जाजोबो ना बाइकखौथ' आङो बायनो हायोब्रा दानो नाथाय बेफोरबायदि जग्ल' जथ' मानसिफोरनो खामानि गैया दामानि गैया मानसिफोरनो बाइक होना मा लाब दानो बाइक होगोन सिख्लाफोरखौनो जेव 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 थिखोहैगोन बिमा बिफा बरना मोनगोन नै नोंसाला ओरै हिनजाव थिखोहैदोंनो ओरै ग्रिन भेलियाव जौ लोंहैदों नै हिनजावफोरजों ओरै इक' रिजर्टआवनो माबा माबियावनो बेबादिथ' बरना मोनगोन ना बेफोरबादि खामानि गैयै मानसिनो बाइक होना मा लाब होआ दा होथ्रा आं होआ उनाव लादो आफा सप्ता खनसे नेदो बे होआबाबो उनाव माबा मोनसे खालामनानै होनसै आङो होथ्रा दा बिदिब्ला आं नोंसोरनो गाबोन मोजां गिफ्ट लाना फैगोन नायबाय था नोंसोरो गिफ्ट माथो बिदिसो बुजिनो हानांगौ दा गथ'फ्रा थाबनो लाबो नों खामायनाय फैसाजोंनो मिस्थि थरसे गजा थरसे आराम जोंनो गिफ्ट जाहोफै अब्लाबो जोंहा बिमा बिफाफ्रा गोजोननाय मोनो बिदिसो बुजिनो रोंनांगौ ना माथो बाइक थाइक बिबाय थानांगौ नोंलाय मा सानखोलै बिसोरो जाग्रा नंखौना माखो आंदि मा बुस्थु लानानै फैनो नागिरदों मा गिफ्ट लाबोनो सानखो सिबिलाय थाखा गैया फैसा गैयालाय माबा हिनजावफोरसो लानानै फैयाथ'
आंथ' बेबायदिसो सानबायहाय बेखौ नाय आफा नोंनो आं गाबोन मा गिफ्ट लाबोगोन नोंसोर आंनो बाइक होआथ' खामायनो रोङा दामायनो रोङा मा लाबोनो हानोमोनलाय बिमा फानलाय गिफ्टखौलाय बे मिस्थि थरसे गजा थरसे लाबोना होफैगोन बे बेजोंनो खुसि खालामनानै बाइक बिनो नागिराखै बे साला नोंहा मिस्थि निमखिनिसो गिफ्ट लाबोगोन नंदों आं हले आइडिया मोनखाबायहाय बेखौ मा गिफ्ट लाबोगोन मा आइडियासो बेलाय हाब गारिखौथ' मोनजेलाय आङो आलियाखौ मोनसे बुद्धि बाहायनानै थगायनानै खिन्थाहरनांसिगोन आङो र' फन हरनि आं आयु थिफु फाग्लायालाय मा फन हरलायखो बेलाय हेलौ आलिया हेल' बबाव दं नै आं सासे लोगोखौसो नेदों बाजाराव थांनो मोनसे खोथालै माथो खोथा खोथाया माने आं बाइकखौ मोनासैलै जुलिनि सिगां बाइकखौ हरनो मा मोनासै औ जुलि जायोब्लासो कारखौबो होयोनो ए बिदिसो जाबाय औ बेखायनो आं नोंखौ दिनैनो जुलि लानो लायनोसैलै आयु दानो औ दानो नों रेडि जादो दे आं थांगासिनो दे होमबालाय आंहा रेडिखा बेयावनो नेबाय थानोसै आङो दे बिमा बिफाया फिसाफोरखौ जोनोम होखांनायनि उनाव माबा नङा माबा मोनसे फिसाफोरनिफ्राय लुबैयो जेरैहाय साख्रि बाख्रि मोनाब्लाबो बिजनेसफोर जेबो मावनो रोङाब्लाबो जेन'ब्ला एफा एनै फिसा फिसौ दा दिनैहाय फिसाफोरनिफ्राय नोंबो आंबो बयबो मोनजानो लुबैयो आरोखि दिनै फिसाला थिफुखौ खेबसेयैनो चेन्ज जानाय बादि मोनदां दिनै बियो अननानै आंनो मा गिफ्ट होफैनो नागिरदों फिसा बुस्थुब्लाबो जानोसै आरो जाम्बाना जाम्बामारहाय बे गारिनि बदलेथि मा लाबोनो नागिरदों आं बुंथ'लासो मा लाबोनो हानो बेलाय मिस्थि नेमखि गजाफोर लाबोनानै होफैया बि सालानि थाइजौफोर लाबोगोन बे बहा फैसा थानो बेनावलाय दाख्लै आंनावसो 1000 खावनानै लांदों बेनो जोबथ'वाखै खोमा बेजोंनो लाबोगोन बियो लाबोथों जानि फिसाफोरनि फिसा फिसौ लाबोनायखौबोथ' जानो लुगैयोना बिमा बिफाफ्रा जा दा लाबोबा जौ गोजाबो लाबोबावगोनसो बियो नोंनो लोंग्राखाय थिग गैया बेफोरबादि मानसिजों जौ लोंनानै साहस जानानै गारि बिनो हानायनि लाबोनोबो हागौ बियो र' नायनि मा लाबोयो जग्ल' नों बुजिथाराहाय माबायदि मानसि उजिया नोंलाय माबायदि मानसि उजिनांगौ जेरै आखाइ आथिं दं इसोरा हरदों बिदिनो उजिदों जेखौ बुजिनांगौ बेखौ बुजिदोंना आं मोनथिथारलाहाय दा मा लाबोयो नायथारदो नोङो नाया माथो माबोरैथो मोसेबनानै थानांगौ आंलाय गिफ्ट थानायावलाय मोजांबाबो गाज्रिब्लाबोथ' फिसाब्लाबो लाबोगोन ना फिसाया आंना दे आसा खालामबाय था आंहा ओंखाम संहैसै है गिनाङा आं दङ आयै आफा आं लाबोबायलै मैया गिफ्ट होगोन होननाया नै नायफैद' मा लाबोदों आङो हा मा लाबोखो आयु माथो हिनजावसो लानानै फैखो नोंलाय आं मैया सानखाथारदोंमोन औ ओइ नोंसोर आंनो बाइक होआ नालाय बेखायनो आङो दुर्गा फुजानि हिनजाव अफारखौनो लानानै फैबाय नै फिफा नोंना गिफ्टआ लाबोबाय नै नायफैद' फिफा नै आफा नोंनिया गिफ्टआ लाबोबाय आङो फैद' नै फिफा गिफ्टआ नायफैद' गिफ्टखौलाय गाज्रि मोनाखै आङो दुर्गा फुजानि अफार होदों खोमा फै फै जिराय सनमान लादो बियो जोंनि आइ दे जारौ जिउ गोलाव जाथों जिरायदो दे जारौ ओइ फिफा ओंखारबोद' र' नोंसोर जागोर नै सल' फरायदां मा सल' गोब्रामबाय थाखो नोंहालाय फैनानै नायफैग्रोनो हाला नामा गिफ्टखौलाय दायो फरायबाय थादोलै नायफैदो गिफ्टआ खेबसे आं नोंनो लाबोखादों दा आयु आंखौ बिफानोसो लाबोखो ना माखो नोंलाय होदजानलि मा बिफानो लाबोलाबायनो फैनो हाला नामा खुरियालाय दस्रासो सानलाय लांबाय नै हा मिस्थि थरसेनि थाखाय माखौ एफा गाबज्रि हरखावलाबाय थाखोब्रा फिसलाय हा नै हिनजावसो लाबोखो ना माखो नोंलाय बेनो दुर्गा फुजानि अफारनि बाइकआ थाव नाङा बेखौ लाबोबाय आं नों जानो लुगैनाय मिस्थि थिस्थि गजा थजा नङा हिफा नै लाबोबायनो फाग्ला गथ'आ मा सानखो आसोल खरसाया मा बांसिन जागोन खरसानि सोमोन्दै आङो सिन्था खालामाखै खिन्थु मोनसे खोथा सोंनांगौ दङ
नोंना बैसोआ बेसेबांमोनलाय? जाबायहाय 19 बोसोर जाखाबाय आंहा। हा 19 बोसोरल'? होनबालाय बोसोरनैयानो नांबावगौ हाबा जानो थाखाय। मानो बोसोरनै नांबावगौ जाखो? 19 बोसोरावनो हाबा जाखायोना दानिया। 19 बोसोराव दाना हाबा जानो मोनलालै जाम्बाफोर। आगोलाव 18 बोसोरावनो हाबा जानो मोनोमोन। दा खिन्थु हिनजावफ्रा 21 बोसोर नांगौ। अब्लाबो माबा मोनसे बुद्धि खालामनांगोन। नोंनि बे हाबायाव रावबो अजा बेजा पुरहित गसंफैनाय नङा। बैसो जाब्ला बिसोर गसंनो गियो। आजिखालि दा बैसो जायियाव हाबा जायोब्ला सरखारा हमो, जेलाव थानाङो। बाइकनिफ्राय डेन्जारसिन बुस्थुखौसो लाबोबाय नों दिनैहाय। बाइकआव नों 3.5 लाख बिदोंमोन, नाथाय दा नोंनि हाबायाव 5,000ल' खरसा खालामनाय जागोन। मानो होनोब्ला बे हाबाया जाथावना नङा। प्राइभेटैसो स्रोदैसो सोरबा अजाखौ लाखोमा बोनानै हाथासुनि फिसा खुरखोमानांगौ। नों हाबा गिदिर लानो मोनला, रावबो मोनथिनाय जानाय नंला नोंनि हाबाखौ। इसो हाबा फिसासो बालायलाङोहाय आंहा बेबायदि हाबाखौ। बेबायदि हाबाखौलाय गोदो ओंखाम ओंख्रि गेलेनायावनो मेल्ला जाबोखाबाय। होदाखायलाय मा इदि बायदिब्रा? फिसाला सासेल'नि हाबाखौ बिदि खुङो नामा? उफाय गैयाना आफा, हाबा गिदिर खालामनानै पुलिसफोर हमनानै लांफैबा मा जानांगौ? बेनो जाहैबाय खोथा मानियैनि अदर्जफोरनि फिथाइ। मानिगोन ना मानिया बुंदो दे। मानियाब्ला दोनहैफिनदो थां। होदां मानियालै, हाबा गिदिर नांथारगौ आंनो। मानियाबा मोननायसो नङाहाय, न'खरफ्रालाय मोजां, बिमा बिफायाबो मोजां। मानिगोन होनदोहाय थिफु, जाबजुबबाबो जाथारसिगोन। आं थांफिननो बाबाय। हाबा जानो लुबैनायाबो थांफिननो बालायबाय होनलायबावो। मानिदो आफा, जाब-जुबखौनो लासाबथ'दो। बे खायदा गोरोंजों हायो नोङो। देनां फिसौफोरनो मोजां खुंनानै होनोसै। देनां गोदान गभर्नमेन्ट जानानै आयेनफ्रा सोलायबायोब्ला मा 19ल', 13आवनो जानो मोनगोन। दे आफा जासिगोन, नों जा बुङो बेखौनो मानिसिगोन आं। जाबायहाय, गनायबायनदां। साब्बायस बेटा। नाथाय गोसोआव लाखा, नोंनि हाबायाव ओरै ओरा ओजों ओजा लानानै गासै 5,000ल' बाहायनो हागोन। 5,000नि बारा बाहायनो हानाय नङा आङो। हा इसोर 5,000जोंलाय मा हाबा खालामजानांगौ दे? बेदर सेरनैखौनो मोननाय नङा। फाग्लानि डाइलगखौ बाहालां। बोरैलाय 5,000नि हाबा खुंजाबाय नांगौसि? नोंखौ बायदि रायलायखायो मानसियानो। जाबाय दा? अके अके आफा बोरायफोर। अके आफा। जाबाय होनब्ला न'आव हाबैजोबदो। नोंहाबो ओंखाम संहैदो थां। नोंना रुमा नैबे, नोंहा ओरै थां। दानो हाबथ'नो मोना।